So hello logoफोर नोंथांमोनहा माबोरै दं? आं दायो थांबाय थादों माबायाव जोंनि उदालगुरि विन्टार कार्निभालाव 6th एडिशन उदालगुरि विन्टार कार्निभाल दायो जों थांगासिनो साउन्ड चेक खालामनो नायलांबाय था भिडिअखौ मोजां मोनोबा लाबाय हेलो गाइस नै कार्निभालाव नै फैबाय साउन्ड चेकनि थाखाय नै जोंना बियो भकेलिस्ट नै बियो ड्रामार आंखौ दायो खिथिगोन दा खिथिया धुला धुला नै धुला धुला अबेयाव थाहैनांगौ जोंलाय दालाय Seeking